Hello, welcome to Dimakuchi Stadium. नोंथांमोनखौ बयखौबो Dimakuchi Stadium आवहाय बरायनाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। स' नोंथांमोना बयबो मिथिखागौ आंनि YouTube चेनेलाव दायोहाय Bodoland Gallants Gold Cup फुटबल टुर्नामेन्टनि फुटबल मेट्सखौ आं नोंथांमोननो होगासिनो जेसे हायो नोंथांमोननो दिन्थिगासिनो। बिदिनो दिनैबो आं नोंथांमोननो मेट्सनि भिडिअ होनो सानदों। स' दिनैनि मेट्सआ जागोन किशोर क्लाब ओडिशा भार्सेस दैमालु क्लाब उदालगुरि। स' दिनैनि मेट्सआ बेनो जागोन। स' जोंहा गेमा स्टार्ट जासिगोन गाइस दसे उनाव स्टार्ट जासिगोन। बिथिंहाय एसे मानसि जाहांबाय। दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो दिनै बे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट फिल्डसिम दिनै फैगोन। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दे बिदिब्ला दिनैनि गेमखौ जोङो नायदोनि। Welcome to Silver Jubilee celebration of Bodoland Gallants Gold Cup Football Tournament 2022. In today's match, Kishore Club Odisha will take on Dimalu Club Udalguri. Today's match will be supervised by first referee Susmita Rai, assistant referee 1 Pavan Chandra Brahma, assistant referee 2 Nizam Tamulari, fourth referee Brozen Timung, reserve referee Biswajit Boro. Fourth referee Brozen Timung, state referee, reserve referee Biswajit Boro. আজি আমি খুব गेलेन काप फुटबल बादायलायनाय जि मोनसे खुंबोदों बेखौ जाफुंसार महर होनायनि थाखाय आं बयनिसिमबो अनसायनाय बावहरदों। दिनै बड'लेण्ड ओनसोलाव गोबां जायगायाव फुटबल मेट्सआ जायो। मार्टियार काप, गल्ड काप गुबुन मुं लानानै फुटबल मेट्सखौ होनायखौ नुनो मोनदों। देग्लाय बोसोराव मोनसे गोजोन आरो सान्थिनि थासारि फैनाय लोगो लोगोनो क'क्राझारनिफ्राय लानानै माजबातसिम गोबां फुटबल गेलेनायखौ जोङो बादायलायनाय प्रग्राम लानायखौ जों नुनो मोनदों। आं बयनिसिमबो बाख्नायनाय बावदों। जोंनि ओनसोलाव गुबुन गेलेनायनि गेजेराव फुटबलानो बयनिख्रुइबो पपुलार आरो अनसायजानाय मोनसे गेलेमु एबा गेलेनाय आयदा। दा बेखौ जोङो गोजौआव दैखांनो थाखाय जों बयबो नाजानांगौ। बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय जों देग्लाय बोसोरनिफ्राय जोंनि नर्थ इस्टआव थानाय गासैबो जिखिनि 6 सिजन काउन्सिल दङ बे काउन्सिलनिफ्राय मोनसे टीम बिहरनानै एबा मोनसे टीम लाबोनानै देग्लाय बोसोरनिफ्राय जोङो काउन्सिल प्रिमियार लीग खुंनायनि हाबाफारि लादों। मानोना काउन्सिल एरियानिफ्राय थोंजोङै जोङो सुब्रत काप एबा पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा Thank you. दायो नै गेमा स्टार्ट जासिगोन।
गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय। Dimalu Club Udalguri आरो लोगोसे किशोर क्लाबखौ दायो गलसे सोनानै दोनबाय दैमालु क्लाबा। आरो उमाबो होनदों ना? दैमालु क्लाब उदालगुरि दायो जोबोद गोख्रों गेलेगासिनो बिथिंहाय किशोर एफसि उरिष्याखौ दायो गलसे सोनानै दोनबाय दैमालु क्लाबा। र' थांना दायो किशोर क्लाब किशोर एफसि गलसे सोबाय दायो नै उरिष्यानिया सोबाय नै बिथिं दैमालु क्लाब उदालगुरिखौ सोबाय। कत्र नाम्बार भाई 17 नम्बरा सोबाय नै उरिष्याया उदालगुरिखौ दायो सोबाय। गलसे जाबाय आरो ना उदालगुरिनिया गलसे बिथिंनिफ्राय उरिष्यानिया गलसे। Wah, super hit. Skora जाना दङ उदालगुरिनिया 2 बेनिफ्राय उरिष्यानिया जाना दङ 1।
Offside. Offside जाबाय पाब्लिकआ नै बिथिंहाय जिरायदों बिथिं गेलारि पुरा फुल आरो बिथिं गेलारि बिथिंहाय पुरा फुल जाजोब्बाय बिथिंहाय सान्दुंनि थाखाय जनो हायाखै पाब्लिकआ एसे गाहायाव जनो हायाखै सान्दुंआ जोबोद दोङो ना खत्र नामरानै लांलायबाय होलायबाय जानो हागौ नै सोलायसिगोन उरिष्यानिया सोलायसिगोन दायो 16 नाम्बारा हाबगोन दायो सोरखौ दिहुनगोनथाय Wow. Udalguriनिया स्करा जाबाय 4 आरो उरिष्यानिया जाबाय 1 बिराद जबरजन गेलेदों उदालगुरिनिया ओरैबादि सोगोन ना नायलै होलायबाय नै उदालगुरिनिया जालायबाय 5 स्कर एन्ड उरिष्यानिया 1 होलायबाय नै उदालगुरिया उरिष्याखौ गलसे सोलायबाय स्करा जाबाय 6 खम नङा जोंनिया उदालगुरिनि प्लेयारफोरा होबाय उरिष्याखौ 6 गल सोबाय Dina Bosumatarí, jersey number 10.
Trick boy. गोजाननिफ्राय ला माबाखौ Mr. Dinar Busmatari. बेग जाबाव Would you please come up? माबाया फायनाय खाम मबाइल जानाय He is award of rupees 2,000 for Reliance Pens. Tiger Tiger